हेलो लोगोफोर दिनैहाय आरोबाव नैबे लांखारबारि दैलामबारि बे दैयावहाय खनसे जोङो बिकु आं सोमदोन बायदि रोखोमनि मोनसे पिकनिक जादोंमोन मोनानि ओमफ्राय बावहायनो जों माबा माबि खालामनायबो जादों दिनै आरोबाव सेम जायगा सेम लकेसन माने बेफोरबायदि जायगायाव फैदों आरोखि बेयो जाहैबाय भुटान दै हान्नै बेयो ओइ बे हाजोआ भुटान गोजा भुटान दा बिखौ हा गय बागान ए गय बागान नंगौबोथ' हनै बहले थांलाय बेसे गय घन्टा नांगोन बहले 1 घन्टा ना बे गोजौआव भुटान बै हाजोआ भुटान गोजा जोबसो गासिबो दा दै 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 बर्डार माने बियो दैज्लां समाव ओरैबायदि दै मानसिफोरखौ बुसोमनानै साबेसे थैखो बावहाय बे दैयाव भुटाननिफ्राय फैनाय जायो नालाय ओमफ्राय आरो ओरैहाय दा गोरान बोथोराव जेबो गैया लांदां गोरान खामसाव गोजा आरोखि बे दैयानो ओरैबायदि उफुद्रुक ओरै साइडआव जेसेबां बर' न'खरफोर दङना बेफोर न'खरफोरखौ खुरखाजोबलाङो ओमफ्राय जोङो बिकु दं सोमदोन दङ जोङो ओमफ्राय गुबुना बेफोरबायदि जिरायनाय समावहाय बायदि रोखोमनि लायो जोंनिया खिन्थु माबासो एलक'आबो डेन्जारथार ओरैबायदि एलक' सुपार एलक' मालाखौ सोमदोन फंबाय इउसिप नालाय इउसिप मेंग' मा फाग्ला नाम दोनोथाय माने बियो बै स्लाइस अरिजिनाल स्लाइसनि कपि आरो इयो मा फाग्ला 2 नम्बर बानायसै नुबाय इउसिप लायनो नामा गामि ओनसोलाव बिदिखौनो फानफैयो ओमफ्राय पपकर्न जादों ओमफ्राय बैयो जों दै बिखु नों माखौ जादों पपकर्न माने ओरैबायदि इसोरनि अननायावहाय दाख्लै सिक्किमावहाय जेबो जाबोआसै ओमफ्राय निउसावहाय नुदों मैया दाख्लै निउसाव नुदों 7 जन 8 जन डेथ जादों माने टुरिस्ट मानसिफ्रा एखे जायगायावनो बे लाथुला होनायाव खिन्थु सर' जाबाय सिक्किमाव थांनानै नैबे बुस्थुखौ जाबाय थानायखाय दा फैफिननानैहाय जानो मोजांसै आरोखि अक्सिजेननि थाखाय मोजां आच्छा माने बेखौहाय जाहोबाय थायो आरो मथा मथि गरम जानायनि थाखाय बेयाव फैनायनि जाहोना माबाफोर ओंथि थागोन नामा जास्ट ओरैनो माबाफोर प्रग्रामफोर दङ नामा प्रग्रामथ' दा बर्थमान गैया गोबावसिममोन जायगायावहाय लकेलबाबो ओमफ्राय ज' लोगो मोनबाय हिसाबै ओरैनो जिरायनाय हिसाबै दा सोमदों खोन्थानाय बायदि बेखौनो नै इउसिप नोंनि सिप नों लों इउसिप लोंजानो गिनानै आं लाग्रोखाबाय ओमफ्राय आखाइ सुनो दै लाबोदों ने ओमफ्राय बैग्रि आसार दङ टाइम पास नामा माने गथ'फ्राल' जायो होनना बुङोलै होननायालाय जोंबो दिनै जादों आरो टाइम पास इउसिप ना मा सिप बेखौ आंबो एसे लाग्रोदों नङाबा सोमदोनजों बिखुजों मारै जोबथारगोन दिनै गोबावनि उनावहाय ब्रादार उफ्रिखौहाय नैबे चेनेलाव माने वेलकाम खालामनाय जाबाय बे चेनेला जाहैबाय ब्रादार उफ्रिनि ओमफ्राय बिथांखौ आङो भिडिअ खेबगोन नै बा हिमालयाननि मजायानो आलादालै हिमालयाननि मजायानो आलादा हान्थुफ्रा लांथाब हान्थुफ्रा दोलालासो थिग जागोन दा इयो हस्पिटाल गैयि जायगायावहाय गुमुर मोनाखै इयो बे जायगायावहाय हस्पिटालावहाय थिग जागोन इयो ओइ बेजों गाखो बेजों नैबेजों र' गाखो होनाया माने ओरैबायदि गोजौ आरोखि बेजों गाखोनो थिनगोन आं नैबेजोंहाय बेजों एबाराव बिखुआ होसिगोन एबाराव हो बायबा बायथारथोंसै थार्डआवहाय सोमदोना मारिगोन एबाराव अन्थाइयाव थां अन्थाइ गेदेराव बिरखोलाबाय हो मा एफा लासैल' खारखो
गोसा गोसा खार दे बिदिजों नङालै हनै बिदिसो दा जोङो जोंनि फिसा आइटेम आरो जानाय आइटेमा जोबनायनि लाइनाव आरो जोब्बाय जोंनिया जेबो गैया जोंनावहाय फिसा फिसा जुइस लानानै ओरैनो सान्दुं गोसा मा खालामगोन मा मागोन बिदि आरोखि थ' दिनैहाय बिकुआ नायगोन ओरैबायदि नों मानि बायदि होनलायदोंमोन फरेस्टनि नामा फरेस्ट जात जात होनो हागौ दाखालि बे बाइकजोंनो आङो एक्सिडेन्ट जानानै आथिं आखाइ नखसानि बेलथायदोंमोन ओमफ्राय नैबेनि हेडलाइटआ बायदों ओमफ्राय नैबेफोर गोजामखौनो होफिनबाय ओमफ्राय ग्लासखौ होनाय जायाखै दासिमबो होगोन होलांबाय मादो एक्सुवेलि आङो भिडिअखौ दिनै बे ब्लगखौ बावहायनो फोजोबलांनो सानदों ओमफ्राय लास्ट खनसे मा होनना बुङो भिउखौ नोंथांमोननो एसे लास्ट खनसे खोन्थालांफिनबावनि बर्डारावनो दङ बे एरिया एक्सुवेलि चिराङावनोखा चिरांब्लाबो ओरै बै खावसेथिंजाय भुटानानो गोग्लैखाबाय ओमफ्राय ओरैहाय दा आङो इन्डियाआवनो दङ ओमफ्राय बिकु सोमदोन बिथांमोनाबो बिदिनो फिसा फिसा ब्लग लाबाय जाय हक आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बे भुटान बर्डारनिफ्रायनो नोंथांमोननो आंनि बे ब्लगा खिन्थु आं ब्लग खालामनायाव बारा मोजां जाया थेवबो गोदान चेनेल नैबे अफ्रि ब्लग 2आव भिडिअखौथ' बारा गोलाव खालामला बेवहायनो दोनथ'बाय बाय बाय